बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ फैगौ 2022 मायथाइनि 8 फेब्रुवारिनिफ्राय 10 फेब्रुवारिसिम खुंजानो गोनां खुंगासिनो 16थि गवालपारा जिल्ला बर' बारदलनि बोसोरसालिया जथुमानि थाखाय थाग थियारि खालामनाया जागायजेनबाय। बे बाराव दुवार दिरमा मेटनि बानजायनायाव गवालपारा जिल्ला दुधनৈ थानानि सिङाव थानाय दालुवाबारि गामिनि बाथौ थानसालिनि फोथाराव खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि जायगाखौ साखोन सिखोन खालामनाय, बाथौ मन्दिराव रं फुननाय, क्रिस्टि मोसानाय फोरोंनाय एबा सोलोंनाय हाबाफारि बायदिफोरा सोलिगासिनो। मरिगाव जिल्लायाव मुगैथाव जाथाय। 50 बोसोर बैसोनि सासे सुबुङा 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों हमजायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 50 बोसोर बैसोनि रजनीकान्त दैमारिया मरिगाव जिल्ला लाहरीघाट पुलिस थानानि सिङाव थानाय जिंगरबुरि गामिनि 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामो। उन्दै हिन्जावसाफोरनि नखरा अजद होनायखौ बिथा खालामनानै लाहरीघाट पुलिस थानायाव रजनीकान्त दैमारिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि रजनीकान्त दैमारिया 3 हिन्जावसाफोरखौ फुस्लायनानै गावनि न'आव लांनानै जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामनायनि उनाव रजनीकान्त दैमारिया खारखोमायो। नाथाय मैया बुधबारखालि आमतला ओनसोलनिफ्राय पुलिसा हमनाय जायो। दायनिगिरि रजनीकान्त दैमारिया पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसा आथिङाव गुलि गावो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि रजनीकान्त दैमारिखौ पुलिसनि हानजाया जिनाहारि खालामजानाय सासे उन्दै हिन्जावसानि दाग नांनाय आन्डारगारमेन्टखौ बोखांनो थाखाय लानानै थांनाय समावनो खारखोमानो नाजायो। बे समावनो पुलिसा मोननै राउन्डनि गुलि गावो। गुलि नांनानै जोखोम जानाय दायनिगिरि रजनीकान्त दैमारिखौ गुवाहाटी GMCHआव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि जिनाहारि खालामजानाय उन्दै हिन्जावसाफोरखौ 6 निफ्राय 7 बोसोर बैसोनि जागोन होनना पुलिसा मिथिहोबावो। बाक्सानि दक्षिणकुसियाव दुंहाव थासारि। बाक्सा जिल्ला मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय दक्षिणकुसि गामियाव दिनै बरिं खालामनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। गामिनि आइजोफोरा फोरमायनाय बादिब्ला दक्षिणकुसि गामिनि अंगनबादि मिरुआव लोंनाय दैनि राहा खालामना होनायनि गंसे बरिं गनायथि जादोंमोन। बेबायदिनो मैया बुधबारखालि गंसे बरिं मेसिन फैनानै बरिं खालामबाय थानाय समावनो हरखाबै दिनै फुंनि समाव बरिं खालामनाय हाबाफारिखौ दोनथ'यो। बरिं खालामनाय हाबाफारिखौ दोनथ'नानै बरिं खालामनाय पाइपखौ बख'नानै गुबुन जायगायाव लांनो नागिरनायखौ मिथिनानै गामिनि आइजोफोरा ओंखारबोनानै खुद्रिसारो आरो BTCनि गाहाय प्रमद बर' आरो बियाबनि MCLA कातिराम बर'खौ बेनि सायाव राहा लानो खावलायो। गसाइगावआव BPFनि जर'खा मेलाव BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै प्रमद बर'नि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। 1 बोसोराव प्रमद बर'आ जेबो सोलायनाय लाबोआखै, उल्था BTCखौसो फोजोबस्रांगासिनो होनना लोगोसे गामि दानख'नायनि सायाव थांनाय गोजां बोथोरनि BTC एसेम्ब्लियाव BPFनि MCLAफोरा सोंनायाव एसेम्ब्लियाव बेनि सायाव सावरायनो हाया, नोंथांमोना फै जों सावरायगोन होनना प्रमद बर'आ फिननाय होदों होनना जेनेरेल सुबुंफोरखौ प्रमद बर'आ दबथायनानै जानो थाखायसो गामि दानख'नो नागिरदों होनना प्रमद बर'आ बर' बर'नि राजखान्थि खालामगासिनो आरो बियो खालामबाय थागोन होननाबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावो। गवालपारा जिल्लानि दुधनैयाव गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे बर' हिन्जावसानि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला भगवती दैमारिया गावनि बिमा बनलता दैमारिजों इ-रिक्साजों दुधनैनिफ्राय मण्डलग्राम फारसे थांबाय थानाय समावनो इ-रिक्साखौ गिदिंनाय समावनो हरखाब गंसे मटर साइकेला सौग्राव फैयो आरो इ-रिक्सा सालायग्रा आरो बिमा फिसा सानैबो लामायाव गोग्लैयो। बिसोरखौ गोग्लैनाय नुनानै बाइक सालायग्राया जायगानिफ्राय बाइकजों खारखोमायो। बे जाब्रबथायाव बिमा बनलता दैमारिया एसे जोखोम जायो, नाथाय फिसाजो भगवती दैमारिया जायगायावनो जिउ गोमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।